गाड़ी पे हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्किप नाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन अदारवाइज बुजिनाय नङा बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना मेगनाव मोदै गगोन दुखु मोनगोन दिस इज भेरि अनफर्चुनेट दुखु नांथाव रायजो राजाफोर बिटिआर एग्रीमेंट जाखांनायनि उनावबो दिनै बेबायदि थासारि जानाया जोंनि थाखाय मेगनाव मोदै गथाव आरो दुखु नांथाव थांदो सार औ दे थिगैनो दंखायो दा थांदो सार औ दे Ya sar oh. Ini aku jam mana dengan kita? Tumbler Sarap sandal dengan siapa? Gaड़ी पे